हाग्रामा महिलारि बिथाङा जिर'नि मिनिंखौ मिथिया। जिर'नि सिगांथि 1, 2, 3, 4 होलांनो हायो। नाथाय बिथाङा जुदि 1 बा 2 बा बेवहाय जिर' होदेराबा बिथाङा जेबो मावनो हानाय नङा। दा नंखायनो जोङो देग्लाय जिखिनि जोंनो मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन खमसे खम 25 निफ्राय 30 मासि मोननानै सरकार दागोन बेयो रोखा। हाग्रामा महिलारि बिथाङा जिर'नि मिनिंखौ मिथिया। जिर'नि सिगांथि 1, 2, 3, 4 होलांनो हायो। नाथाय बिथाङा जुदि 1 बा 2 बा बेवहाय जिर' होदेराबा बिथाङा जेबो मावनो हानाय नङा। दा नंखायनो जोङो देग्लाय जिखिनि जोंनो मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन खमसे खम 25 निफ्राय 30 मासि मोननानै सरकार दागोन बेयो रोखा। हाग्रामा महिलारि बिथाङा जिर'नि मिनिंखौ मिथिया। जिर'नि सिगांथि 1, 2, 3, 4 होलांनो हायो। नाथाय बिथाङा जुदि 1 बा 2 बा बेवहाय जिर' होदेराबा बिथाङा जेबो मावनो हानाय नङा। दा नंखायनो जोङो देग्लाय जिखिनि जोंनो मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन खमसे खम 25 निफ्राय 30 मासि मोननानै सरकार दागोन बेयो रोखा। हाग्रामा महिलारि बिथाङा जिर'नि मिनिंखौ मिथिया। जिर'नि सिगांथि 1, 2, 3, 4 होलांनो हायो। नाथाय बिथाङा जुदि 1 बा 2 बा बेवहाय जिर' होदेराबा बिथाङा जेबो मावनो हानाय नङा। दा नंखायनो जोङो देग्लाय जिखिनि जोंनो मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन खमसे खम 25 निफ्राय 30 मासि मोननानै सरकार दागोन।